बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा मानोना जोङो मानसिसो जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै बे माब्लाबाबो जानो हाया आफा माब्लाबाबो जानो हाया गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा माबायदि मोनखो नोंसोरो नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो रायजो राजाफ्रा थैनि गाब आबुं बर' सावथुनखौ नांगौब्ला जगाजग खालाम सावथुन नायनो मोजां मोनग्रा अनसायग्राफोरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां मुंदांखा सावथुन लिरगिरि मोगथां बसुमतारी आरो दिहुनगिरि सन्जीब बसुमतारीमोननि दिहुननायाव थैनि गाब समाजारि सावथुनखौ नांगौब्ला जगाजग खालामनो हासिगोन बे थैनि गाब सावथुनाव फेस्ला महरगिरि हिसाबै नुनो मोनगोन मस्क' प्रेक्टिकेल दांखो लोदो जुमब्रा आरो हल' आरो गाहाय फावखुंगुर नुनो मोनगोन मुंदांखा राजीब अनसुमै मासुम गोमबोर जिजास कमलेश्वर थरेन्द्र निर्मल उदांस्रि बिथांमोनखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि जायगायाव ओनसोलाव दिन्थिहैनो थाखाय थोंजोङै जगाजग खालामनो हासिगोन 7086867835 916011 आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै बे माब्लाबाबो जानो हाया आफा माब्लाबाबो जानो हाया गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा माबायदि मोनखो नोंसोरो नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो अख्रां सौसि बिरबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो सनाथियासो ओंखाम जानायनि सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा नोंनि नुबाया बोरलाथिं गावहरनाय बायदिसो जेरै गावहरो सिदा थांखायो खेंखेंखेंनि आंजों सोलिया मोनथिबाय आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो आंदि मा जानानै थादों आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा मानोना जोङो मानसिसो जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो बिरिद' नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो सोर दङ नोंहा बे जिउआव जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबनानै थायो बेलाय बहा होनो मा सोमखोरनि आखाइखौ सिफायनो ओइ सेंग्रा थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा 10,000 20,000 30,000 बेसेबां नांगौ बुं आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो आरो नों बेखौ मिथिनानै ला गोरिब मानसिनि आखाइजों सोबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा मिथिबाय